Tini sangrongsal long traverini chini sing charawa bisini andara belai lamarok hamyang mi tongkha haini bagai o koktomano khnakanyo orni emle borong banang pol dangso thangai visit khlainai kya o lamarok dakli no khlaijaknai thangi tongo haini bagai gobangma salromoi o lama khlaijak yang tongkha haini bagai visit khlaiai pol dangso naikya dakli je mansak dakli no khlainya ni bagai naina di sini koktomao 엄마. गारिराव हाबो गुबुन इंगे लामाव किसु सारा माने साया कालायो आवनो हयतो बेसि टिकिया 살로 공부스러 하징자로 서작나 양태. अबतो खुंबुसु हाबतो आरो साइमिया আচ্ছা तबे अनुमानित माने डेली तो 10-12टा तो हाबो हिनैनो आसा खायो आं তার মানে নংনি নং পারা হিসাबै হাজিংসা সমান বাগैनाव लामा नষ্ট दंगो हायदा हाइसिंसाव किसु अंग खायो हिंगे प्लास लामानि सालामतानिबो किसु साया सालामनानै कालायो जिजिंसारा बिसिव भिजिट खायमानि और लामा दुइटा ब्रान्च दं अब रेनी सीजन हिंगेन लामा बेलायनो सिचुएशन हामियां थांगो ओंखाय पब्लिक निबो कनसार्न नरक सोशल मीडिया रको नुखना लामानि हामिया रेनी सीजन के स्पेशली ओंखाय कायसा कन्स्टिट्युएन्सि व ओंगिया हमपानो 5-6टा लामा अबहाय लामा नस्ट दंजाक दं तामनिके ड्रेनेज सिस्टम काहाम करै हा क्वा खांखाय दै थाना लामा करेंखाय आफुर टाइप नस्ट दंगो अजे जिजिं सरानि लामा स्पेशली अबनि आं नंनो सावनो अब यांते गारि बेलाय लायसो ओंखाय मेंटेनेन्स जे नों इयारलि खायमानि आबो बाय ओंखाय अ लामानि थाखाय कैसा जों जे खायमै yang तमनि अब हमके अ लामा HSCL रोड HSCL नि PWD टेक ओवर मा खायनाय HSCL नि कायसा साइडो PMGSY टेक ओवर खायनाय ओंखाय अब के ताबो PWD टेक ओवर ओंखाय स्पेशल असिस्टेंट फॉर उनको कैपिटल इन्वेस्टमेंट नै दंगो अब स्पेशल असिस्टेंस नि ताबो ताइवेसा सबमिट खायलेजा ताकलाय अ फाइनेंशियल इयर 26-27 दाखलाय खांखायबा अ लामानो ताइवेसा काहाम खायो खायनानि चाइटक लायजाक PWD डिपार्टमेंटनि कनसार्न बा जों सेमानो नुखा अ लामावनो माइरक बलायमानि यागुलो लामा स्नामै रिजाखा बिसा कायासकानो बाय थांमानि कारण तामा अबनो आं पब्लिक रकनि थानिबो बरकनो नलेज ओरिना मुसु लामा एक बार आं दिनी 3.5 years ओंखा 3.5 बोसोराव अ लामा सानामिया हमपनो मेंटेनेंस 2 बार खायका माइनर मेंटेनेंस बो खायजा फियाबो अ लामा हायके बार तांगै नस्ट डिटोरेट तांगै बाहायकेंबा अब गारि गोबां लायसमनि गारि कतर लायसमनि ओंखाय कायसा ब्रान्च रोड लामानि कैपेसिटी दङ भेहिकल बुसुक थांगै मानाय बुसुक लायसय मानाय हाइवे लायसम हायके लायसय माया के आमबागिनो ताबुक डिपार्टमेंटनि थानि आं साका जेहेतु HSCL नि टेक ओवर खायना खाबा वन साइड थिंके PMGSY नो हैंड ओवर खायदिका ओंखाय जेहेतु ताबुक कताल एस्टिमेट खाबा अब ताइसा गराक काहाम खाय एस्टिमेट टिकिनाय जात लंग लास्टिंग नाय जात खाय खायदिनि साका सर नों जे गामियाव थाङै भिजिट खालामनाय मानियागल' गुबुननि गामिनि लोकफोराव बहायनो अब लाहारनि जों जानोतै ननतै भिजिट खालामनो मुसुंजागौ लाहार माना मुसुंजागौ सर आबनतै तामसना लाहार लामा अंखा लांमा आनि कन्स्टिट्युएन्सि नि आन्डार 15-16टा लामा हाय कताल सेंक्शन रक अंखा सामुंगो चेंखा गोबांमा अंखा ओंखाय ओंगैबो टेन्डार कैंसल रकबो ओंजाक दं ओंखाय everything not happens in a day bisisa bisinai bisik thamba ingya asuk bosorni pending samungba teruk khai ungnai nei kha khayo phia kisa khamaloknai je jaga bisi worse condition o lama tangai improve ngya abro bochini public rokno sidina nichini odikar
आमबागिनो जेसुक मानसि नडुकनि थ्रुतै ताई बरक आंबाय गोरोंखाय आबनोबो आं बरकनो सानानि चेष्टा खायो सानानि चाइतोबो जे अ लामानि कन्डिशन तांगैयाव बहाय तांगै सेंसन माया जों प्रपोजल रोखांखाय गोबां मा जागा रियो आरडीओ बरियो पीएमजीएसवाई रियो पीडब्ल्यूडीओ रियो फिया उंनानिखाय तुगु ताबो चिनो कन्स्टिट्युएन्सियाव ना स्पेशल एसिस्टेंस बोसोर फाय 10 crores 20 crores किन्तु लामा सानामना थांगाखाय मोर देन 70-80 crores नांगौ आमबगिनो किसिसा खालगै माना सिंनाय एमएलए चाइतक माबाय जतन उंगै थानाय आकक गैया डिपार्टमेंट जेफोर सेंसन खाय फाइनेंस नि डिपार्टमेंट जेफोर सेंसन खाय बे आफोरसे सेंसन दङ आमबगै आनि सामुंखा अपनो हाइलाइट खाय डिपार्टमेंट नि थानि तोनि डिपार्टमेंट नि सामुं अपनो सेंसन खायनानै दिनै गामिनि पाब्लिक